खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 अक्ट'बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथांनाव गोबां साहस फैगोन। गुबुना मावनो गिनाय खामानिखौ नोंथाङा दिनै गोबां साहसजों मावगोन। वृष राशि। नोंथाङा दिनै रां दाहार लानो गोनां जानो हागौ। जायखिजाया जाथायनि थाखाय नोंथाङा दिनै रां दाहार लानो गोनां जानांनो हागौ। मिथुन राशि। नोंथाङा दिनै गिलिर बिबान रुजुननो गोनां जानो हागौ। दिनै नोंथाङा न'खरनि गासैबो बिबानखौ रुजुननो गोनां जागोन। कर्कट राशि। मोजां बिबान मोननो हागौ। नोंथाङा दिनै नोंथांनि आखल आखु सान्थौखौ मोजां मोननानै नोंथांनो गेदेर बिबान होगोन। सिंह राशि। नोंथाङा दिनै देरहासार जानो हागौ। नोंथांनि गोसोनि साननायफ्रा दिनै जाफुंजोबनो हागौ। कन्या राशि। दिनै नोंथांखौ गोबां सुबुंफ्रा सनमान लागोन। मोजां खामानियाव देरहासार जानायनि थाखाय नोंथांखौ गोबां सुबुंफ्रा सनमान लागोन। तुला राशि। दिनै नोंथांनि सुथुरा बांनो हागौ। नोंथाङा सुथुरफोरनिफ्राय जानगाराव थानाया मोजां जागोन दिनै। वृश्चिक राशि। देहाखौ खस्थ' मोननो हागौ। जानाय लोंनायनिफ्राय गोजानाव थानाया जोबोरै गोनांथि। गावखौनो सांग्राङै लाखिबा मोजां। धनु राशि। दिनै नोंथांनि बबेबा मावनो लानाय खामानिया जाफुंसारगोन। जाफुंसारनायाव नोंथांनि बिसिया जोबोरै खुसि जागोन। मकर राशि। सुथुरा नोंखौ नोजोर होगोन। नोंथांनि गोनां मुवाफोरखौबो सुथुरा सिख'नो हागौ। सुथुरनि गाग्लोबनायजों नोंथांनि खहा जानो हागौ। कुम्भ राशि। नोंथांनि जोबोरैनो गाज्रि सान। नोंथांनि गोसोनि साननाय मावनायफ्रा दिनै फेलें जानो हागौ। मीन राशि। दिनै नोंथाङा गोबां जार्लायाव गोग्लैनो हागौ। दिनै नोंथाङा सांग्राङै थानायानो मोजां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।